गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। थांनाय साननैसो सिगां रौतानि इग्राबारियाव रां दाबिना मोनैनि जाहोनाव केएल उदखारि आफादा दनदासनि नखराव बमा खुबैनानै गाग्लोबदोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा थानाय लथिका ब्रह्म मुंनि सासे आइजो आरो अजित नमदास मुंनि सानै दायनिगिरिखौ हमनो हाबावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लथिका ब्रह्मआ कक्राझार जिल्ला सामथाइबारि रबिउसन रय मुंनि बिसिमोन आरो अजित नमदास मुंनि सुबुङा धुबुरी सान्थिफुरनि होननानै मिथिनो मोन्दों। आरोबाव मिथिनो मोनबावदों दि लथिका ब्रह्म मुंनि सासे आइजोनि बेंक एकाउन्टखौनो गासै रां दाबिनायफोराव बाहायोमोन आरो रौता पुलिस बिफाना बेसोर सानै दायनिगिरिखौ जेलाव लाङो होननानै मिथिनो मोन्दों। दनदासनि फंबायआ फोरमायना होनाय बायदिब्ला 1 दान सिगाङाव लाइजाम गांसे हरनानै रां दाबिदोंमोन। नाथाय रांखौ हरैलाय 1 दाननि उनाव बमा खुबैनानै गाग्लोबनो नाजादों आरो बेनि उनावबो फन खालामनानै हुमखि होगासिनो जेरैखि जायाबाबो रांखौ नांथारगौ नङाब्ला नखराव गिख्रंथाव जाथाय खालामनाय जागोन। केएलआ हुमखि होनाय बैफोर बाथ्राफोरखौ फोरमायना होयो दनदासनि नखरा। लोगोसे सरकारखौ हेफाजाब होनो खावलायो। बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारिनि थाखायल' दंसै। नाथाय सुबुं खुंथाय हादराव वान पार्टी वान मेनआ माब्लाबाबो सोलिया। 17 बोसोर खुंथायाव हाग्रामा महिलारिया उनथिं थानानै रायजो राजाफोरखौ देगारजों सुनानै खुनि खालामनायाव सुबुंफोरा गुबुन राहा लानो हायाखैमोन। बैफोर गोख्रों रावखौ इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा रिजार्भ फरेस्टआव हाग्रा एवस्रांनानै रोजा रोजा बिगा हायाव साहा बागान खालामदों। बैफोर आयेननि बेरेखा साहा बागानखौ एरखुनो थाखाय फैगौ समाव सरकारा मोनसे बिथांखि लानाय जागोन। बिटिसि सरकारनि समाव गुबुन गुबुन बिफानाव Grade-3 आरो Grade-4 आव फिक्स पे महरै साख्रि मावग्राफोरनिसिम BTR सरकारा मोनसे गोनांथार फोसावलाइ फोसावदों। BTR सरकारा बिसोर फिक्स पेआव साख्रि मावग्राफोरखौ फिन मोगा-मोगि सोंनाय आनजाद एबा इन्टारभिउ लाफिनगोन होननानै फोसावदों। फैगौ 30 मार्चआव फुंनि 10 रिंगायाव मोगा-मोगि सोंनाय आनजादखौ सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड एबा CSBआ लागोन आरो गासैबो बिजाथिफोरा गावबा गाव फोरमान बिलाइजों लोगोसे फट'खौ लाबोफानो गोनांथारै बिथोन होदों। नाथाय बियो गनायथाव नंगौना नङा नोंथांमोना नोंथांनि रायखौ फोरमायहरदो। चिरां जिल्लानि हेल्थ ससाइटि NHMनि बानजायनायाव मैया आसाफोरनि जथुम्मा खुंफुंदों। चिरांनि काजलगाव बाजाराव थानाय नब्लाङाव खुंनाय जथुम्मायाव गोबां आसाफोरा बाहागो लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जथुम्मानि गेजेरजों आसाफोरा गावसोरनि जेंनाफोरखौ लानानै गोनांथारै सावरायलायदों। आसानि जेंनाफोरखौ थाबैनो बोस्रांना होनांगौनि सरकारनिसिम दाबि दैखांबावदों आसानि दैदेनगिरिया। सासे जौ फेनाय मानसिया 120 किल'मिटार घन्टानि गोख्रैथिजों मोनसे टायार गैयै गारिखौ सालायदों। जाथाया जादों बेंगालुरुआव। 27 बोसोर बैसोनि सासे जौ फेनाय मानसिया टायार गैयै मोनसे गारिखौ जोबोद गोख्रैथिजों सालायदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे गारि सालायग्राखौ 2 किल'मिटारसो फल' खालामबाय थादोंमोन दि गारि सालायग्राखौ लाखिहोनो थाखाय। जौ फेनानै गारि सालायग्रानि गारिनि मोनसे साखाया पाम्पचार जानायनि जाहोनाव गोबां गोख्रैथिजों गारिखौ सालायनायनि जाहोनाव साखानि टायारा गनानै गारिनि रिमआ लसैमोन। बेनि उनाव पुलिस बिफाना गारि सालायग्राखौ हमनो हायो होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।